सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे ओरैनो खोन्थाफैनाय भिडिअ लाना फैदों। दिनै क्लास 10नि रिजाल्टखौ होनाय जागोन। जाय बिथांमोनहा रिजाल्टखौ नायनो रोङा बे बिथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव आं मोनसे भिडिअनि लिंक होना होगोन। बे भिडिअखौ नायबानो ससेल' गुसुंनो बे भिडिअखौ नायबानो नोंथांमोना रिजाल्टखौ माबोरै नायनो रोंगोन। दिनै क्लास 10नि रिजाल्ट होगोन एबा HSLC जोंनि आसामनि रिजाल्ट होगोन। जाय बिथांमोना रिजाल्ट नायनो गोसो दं नाथाय नायनो रोङा बिथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं मोनसे भिडिअनि लिंक होगोन। बे भिडिअआव थांनानै नायबानो माबोरै नायो बेखौ नायनो हागोन। नायलायदो बिथांमोना आरो बेस्ट अफ लाक रिजाल्टफोरा मोजाङै जाथों बयहाबो। नायलायदो। थेंक इउ बाय।